आरो जोङो बे बोसोरथाम आफादाव जोङो बिबान मोननानै इसोरनि अननायजों आरो गासैबो गुरु आफामोननि बोसोनजों जोङो बे खामानिखौ मावलांगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। आं जोंनि आफादनिफ्राय जों खावलायगोन आरो मोजां सुबुं दानायाव जोंबो जथेस्थ' सहाय खालामनांगोन आरो साफ्रोमबो बिमा माहारिया। गिबि दुलाराय ब्रह्म धर्मनि आइजोनि जानानै गोदान प्रेसिडेन्ट बा आफादगिरि मोनदों बिबान। दा बाहाय आङो बेखौनो बुंनो सानो, आफादगिरि मोननानै जोङो बे बुहुमाव आइजो हिसाबै जोङो जोनोम मोननानै जोङो जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोमा जोङो गासैबो खौसे जानानै आइजोखौ फोसाबलांनायनि जोंहा थांखि दङ। दिनै आङो गोदान प्रेसिडेन्ट जानानै बे जोंनि गासैबो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादखौ सांग्राङै लाखिनो थाखाय जोङो जिल्ला गामि गासैबो खना खनला थांनानै जोङो प्रसार खालामनो जोंहा थांखि दङ। दा बे थांखिखौनो जोङो दिनै बिबान मोननानै इसोरनि अननायजों जोंनि गुरुदेबनि होलांनाय बे ब्रह्म धर्म आफादा जोङो मोजाङैनो मोजां सालायलांनो थाखाय जोङो नाजागोन। आरो जोङो जोंनि खना खनला गोदोनानै थानाय आइजोफोरखौ जोङो मोजाङै सांग्राङै लाबोनो थाखाय जोङो मोजां खामानि मावलांनो सानदों बे धोरोमनि गेजेरजों। मानो होनबा धोरोम गैयाबा जोङो जुनारनि समान जायो। बेनिखायनो जोङो बे ब्रह्म धर्म आइजो जानानै जोङो इसोरनि बे बोसोनखौ लानानै जोङो गथि गथि हाबाफारिखौ मावलांनो नाजागोन। आरो जोङो बे बोसोरथाम आफादाव जोङो बिबान मोननानै इसोरनि अननायजों आरो गासैबो गुरु आफामोननि बोसोनजों जोङो बे खामानिखौ मावलांगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। आं बेखिनिखौनो बुङो। दिनैनि बे सदबांसा लानानै जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि सदबांसा लादों। बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय, आङो गाहाय नेहाथारि बिबानखौ लानानै गोजोननाय मोनदों। मानो होनबा दानि बे गोनोखोआरि मुगायाव मबाइल जुगावहाय, मानो होनबा जों मिथिगौ बयबो धोरोमनि खान्थि, धोरोमनि गेजेरजोंसो माने जों समाजखौ फोसाबलांनो हायो। माखासे नियम निथिफोरखौ जोङो जानला मोनला फोसावबा रावबो गनाया आजावा। बेनिखायनो जोङो समाजनि गेजेराव थांनानै समाजखौ जों धोरोमनि नेमखान्थिजों जों फोसाबलांगोन। जायखौ होनदों माने आइजो माहारिया न'खरखौनो दायो आरो न'खरबो सिफायो। बे खेथ्रआवहाय माने जोङो न'खरखौ हानाय माने अनलायनायनि बेन्दोंजों बुथुमनानै लानो, आरो जोङो माने धोरोमनि गेजेरजों अनलायनायनि गेजेरजों जोङो न'खरखौ खौसे आरो गेरेमसा न'खर दानो थाखाय जोंहा थांखि गोसोआव बयहाबो दंखायो। बिमा माहारि जानानै जोङो धोरोमनि गेजेरजोंनो जों बेफोरबायदि आफादनि गेजेरजों जोङो बेफोरबायदि मोजां समाज दानो, गेदेमा संसार समाजखौ फेदेरलांनो, गेरेमसा हारि दानो, जोंहा बेनो जोंनि थांखिया धोरोमनि गेजेरजों। गोदान जिल्ला आरो आनसलिक बैसोर नोंथांमोननि आइजो माहारिनिफ्राय माबायदि हेफाजाब मोननो लुबैयो? बेथ' मोजां। बिदिनो बयबो लोंखार ओंखारबोलायबासो, जों बयबो हेफाजाब होलायबासो जों माने जोंनि नेमखान्थि, जोंनि जिथुनाखि धोरोम फोसावनायजों लोगोसे जोंनि जिथुनाखि मोजां मोजां धोरोमनि बानिफोरखौ बुंनानै माने जोङो न'खरखौ खौसेथि, न'खरा गोजोनबासो समाजा गोजोन जायो, समाजा मोजांबासो रायजोआव गोजोननाय फैयो। बेनिखायनो जोङो माने बयबो खना खनि गामि गफा गासैबो आइमोनखौ लिंथुमनानै मोजां राव बाथ्राखौ माने जों सावरायनायनि गेजेरजों फोसावनानै जों माने अनलायनायनि गेजेरजों गावबा गाव न'खरखौ मोजां संसार दानो थाखाय जों खावलायगोन। आरो गोबां हाबा मावनांगौ दङ, जायनि थाखाय आइजो माहारिया फेग्रा निसा लानायनिफ्राय माने गोजानाव थानांगौ। आरो उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो सोलोंथाइ होनांगौ। मोजां माने फरायनायावहाय जोङो बिमा माहारिया माने गावखौनो खस्थ' खालामनानै टेक खालामनानैबाबो माने फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय जोंनि आफादनिफ्राय जों खावलायगोन। आरो मोजां सुबुं दानायाव जोंबो जथेस्थ' सहाय खालामनांगोन आरो साफ्रोमबो बिमा माहारिया।